गिबियावनो बयखौबो मोनाबिलिनि खौराङाव बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो खौरांखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै। दिनै मोनाबिलिनि गिबि खौराङाव दं गेलेमु बिथिङाव BTR हालामाव फिन मोनसे गोजोनथाव खौरां। माहारियारि थाखोनि गेलेमु बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानानै BTRजों लोगोसे बर' माहारिनि थाखाय गोग्गानाय लाबोदों बर'नि फिसा जया सयबाम गयारिया। थांनाय 27 मार्चनिफ्राय 31 मार्चसिम जम्मु काश्मीराव खुंजानाय खेल' इन्डिया साब जुनियर अमेन्स उसु लीगआव गावनि गोख्रों गेलेनाय आरो गोब्राब नाजानायजों सनानि मेडेल देरहानो हादों बाक्सा जिल्ला मुसलपुरनि जया सयबाम गयारिया। मख'नो गोनांदि जया सयबाम गयारिया आसाम रायजोनि जानानै बे माहारियारि थाखोनि बादायलायनायाव बाहागो लाहैदोंमोन। जयानि अनगायैबो बे बादायलायनायाव आसामनिफ्राय 2 सना, 2 सिलभार आरो 4 ब्रन्जनि मेडेल मोननो हाबावदों होननानै आसाम टीमनि टेकनिकेल अफिसियेल तुलाराम बसुमतारी आरो सिखारानि दास बिथांमोना फोरमायना होदों। दिनै 2 एप्रिल एबा रबिबारखालि फुंनि समाव गोब्राबै फैनाय बारहुंखा आरो अखाया धेमाजि जिल्ला जनाय ओनसोलनि दाब दाब ओनसोलफोराव दंफां-लाइफां, लामा आरो न'-बांफोरखौ सिलिंखार खालामलांदों। मख'नो गोनांदि 515 नं राजा लामायाव मोब्लिब खुन्थिया गोग्लैनायाव मोब्लिब थारा जनानै थेर-बेथेर जानायनि जाहोनाव राजा लामाया बन्द' जानानै थादों लोगोसे जनायनि गोबां ओनसोलफोराव मोब्लिब हगारनो हायि जादों। गुबुन फारसेथिं जनायनि कमलपुरावबो दिनै फुंनि समाव गोबारै फैनाय बारहुंखा आरो अखाया बारिनि गय फाथैफोरखौ खहा खालामलांदों आरो बिफां-लाइफांफोरा गुनानै न'-बां, दखान आरिफोरनि सायाव गोग्लैसिननानै गोबां खहा जादों। भारतनि बारग' क्रिकेट गेलेगिरि सालिम दुरानिया दिनै फुं एबा रबिबार 2 एप्रिलखालि जोबथा हां बोयो। जिउ जोबजासिमाव बिथाङा 88 बोसोर बैसोनि जाबायमोन। बारग' क्रिकेट गेलेगिरि बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दङमोन आरो गुजरातनि जामनगरआव जोबथा हां बोयो होननानै मिथिनो मोन्दों। बारग' क्रिकेटार सालिम आजिज दुरानी बिथाङा 1960 निफ्राय 1973 मायथाइसिम 29 था टेस्ट मेचफोरखौ गेलेदोंमोन। मख'नो गोनांदि बिथाङा आगसि आखाइजों बल खुबैनायजों लोगोसे आगसि साइडजोंनो बेटिंबो खालामोमोन। लोगोसे बिथांनि बेटिं खालामनानै सिक्स बुनाय गोहोफोरा गोसोखांथावना एबा मुंदांखा। दुरानी बिथाङा सासेल' भारतनि टेस्ट क्रिकेटारमोन जाय आफगानिस्तानाव जोनोम मोनदोंमोन। हादराव दासान्दि कर'ना बेरामनि बारायनाय खौरांखौ मोनगासिनो। थिग बिब्दिनो दिनै एबा 2 एप्रिलाव इउनियन मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारआ फोरमायना होनाय बायदिब्ला 24 घन्टानि गेजेराव भारतआव गोदानै 3824 कर'नानि लैखोन गोनां सुबुंफोरखौ मोननो हादों। दासिमाव भारतआव 18,389 कर'ना बेरामिफोर दं। लोगोसे 4,41,73,335 कर'ना बेरामिफोरखौ आबुङै रिकभार खालामनो हानाय जाबाय होननानै इउनियन मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारआ फोरमायनानै होदों। BTR सरकारनि ग्रेड-3, ग्रेड-4 नि साख्रि फैबाय। नोंथांमोननो आं फोरमायनानै होनि साख्रिनि सोमोन्दै। 1 नाम्बाराव दं ग्रेड-3 नि जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट। बेनि गासै मासिआ 20। लोगोसे बेनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट पास जानाय जानांगोन। जिखुनु जाया साइन्स, आर्टस आरो कमार्सआनो जा जायखिजाया कर्स लानानै ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन। बेजों लोगोसे 1 बोसोरनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानो नांगोन। बेजों लोगोसे बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरसिमआ बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन। 2 नाम्बाराव दं स्टेन'ग्राफार ग्रेड-3। बे साख्रिनि गासै पस्टआ 12 था। लोगोसे ग्रेजुवेट पास जानाय जानांगोन जायखिजाया कर्स लानानै। स्टेन'ग्राफार साख्रिनि थाखाय नोंथांमोना माखासे सार्टिफिकेटफोर थानो नांगोन जेरै ITI, SCBT/NCBT नि सार्टिफिकेट थानो नांगोन। बेजों लोगोसे 1 बोसोरनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानो नांगोन। बेनि थाखाय बैसोआ 18 निफ्राय 40 बोसोरनिया एप्लाइ खालामनो हागोन। 3 नाम्बाराव दं ग्रेड-4 नि थाखाय मासि एबा भेकेन्सिया दङ 10 था। बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय SSLC पास केन्डिडेटफोरा एप्लाइ खालामनो हागोन। बैसोआ 18 निफ्राय 40 बोसोरनि जानांगोन। गासै 42 था भेकेन्सिया BTR सरकारनिफ्राय ओंखारनानै फैदों। बे साख्रिखौ नोंथांमोना अफलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनांगोन। अफलाइन एप्लाइ खालामनाय समाव जायफोर जेनेरेल OBC बैसोरो 150 रां होनानै एप्लाइ खालामनो हागोन। फारसेथिं SC, ST बिथांमोना 100 रां होनानै एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनाय समाव 2 पासपर्ट साइज फट' लांफानो नांगोन। लोगोसे मेट्रिकनिफ्राय लानानै ग्रेजुवेटसिम मार्कशीट, सार्टिफिकेट, कम्पिउटार सार्टिफिकेट, कास्ट सार्टिफिकेट गासैखौबो एप्लाइ खालामनाय समाव लानानै थांनांगोन। बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआ रिटेन टेस्ट, भाइभा लानाय जागोन। लास्टनि ग्रेड-4 नि साख्रिनि थाखाय मात्र भाइभाल' लानाय जागोन। बेखौ नोंथांमोना दा सेक्रेटारि, सेक्रेटारियेट एडमिनिस्ट्रेटिभ डिपार्टमेन्ट, BTC सेक्रेटारियेट, बड'फा नोगोर, क'क्राझाराव थांनानै अफलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआ 25 एप्रिल 2023 सिम। दिनैनि खौराङा एसेनोसै।
एसेनोसै, आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।